बर' बिजोंनि गुदि फरायसालियाव फोरोंगिरि थिसननानै लानो हायाब्ला गुन गोनां सोलोंथाइनि सिमाङा माब्लाबाबो जाफुंनाय नङा। बिटिआरआव एबा आसामाव बर' बिजोंनि गुदि फरायसालियाव थाबैनो फोरोंगिरि थिसननांगौ। बे बाथ्राखौ बुंदों उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि निजोमसा बर'आ। दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बादियै सनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानि सिङाव थानाय थाखो 10नि फरायसा फरायसुलिफोरनो गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ होनाय बादाखौ बेखेवनाय जादों। गोलोम बोथोरनि बन्द समाव 1 जुलाइनिफ्राय 20 जुलाइसिम बे बेसेन नाङै फोरोंथाइ होनाय बादाखौ सनायगाव गोजौ फरायसालियाव फोरोंथाइ होनाय जागोनखौ मिथिहोदों आरो बेखौनो दिनै बेखेवनाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारिखौनो बेखेवनानै होदों सनाय एबसुनि बोसोनगिरि पद्म बसुमतारिया। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि निजोमसा बर'आ। जर'खा आलासि महरै जिल्ला एबसुनिनो सोलोंथाइ नेहाथारि बिकास बड'सा सुबुं फोनांजाब नेहाथारि रिपुल बर', सनायगुरि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिनुद दैमारि आरो सनाय गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिरन दैमारिया। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि मिशन स्किल एन्ड क्वालिटी इडुकेशन बेजों सोमोन्दो लाखिनानै सारा आसामावनो दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि थाखाय खामानि मावबाय हादों आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरदों जे मोनफ्रोमबो फरायसालिफोराव बा मोनफ्रोमबो दख'राफोरा नैबे गोलोम बोथोरनि जि बन्द बे बन्दनि समाव जोंनि जि 9 थाखो आरो 10 थाखोआव फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बेसेन नाङै फोरोंथाइ होनांगौ होननानै आरो बेबायदिनो जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनफ्रोमबो दख'राखौ बिथोन हरदों जे मोनफ्रोमबो दख'राया जोंनि जि मिशन स्किल एन्ड क्वालिटी इडुकेशननि मावथांखिनि बायदियै जाहाथे मोनफ्रोमबो दख'राया बेबायदि बेसेन नाङै फोरोंथाइ बादाखौ गोलोम बोथोरनि बेखौ जाहाथे लायो। दा बेबायदिनो दिनै सनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो सनायगाव गोजौ फरायसालियाव बे हाबाफारिखौ जागायबाय। दा बिनि थाखाय आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावदों। जोङो थांखिया बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा सानफ्रोमबो बर'फोरनि गेजेराव मोनसे गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो लाबोनानै बर' हारिखौ जोङो गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे थांखि लादों आरो दिनैनि जुगा जिहेतु साइन्स आरो टेक्न'लजिनि जुग, बे बिगियान आरो बाहाय बिगियाननि जुगाव जोङो सोलोंथाइखौ मोजां रोखोमै लांनो हायाब्ला जोंनि जि थांखि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि बे थांखिया माब्लाबाबो जाफुंनाय नङा। दा बेनिखायनो जोङो गासैबो जोंनि बर' फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जों गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनो थाखायनो जों बेफोरबायदि माखासे हाबाफारिखौ लानाय जादों। गोबां जायगायाव दै लोमजानानै फरायसालिफ्रा अबस्थाया मोजां नङा आरो फरायसाफ्रा फरायनायनि सुबिदाखौ मोनाखै। बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसाफोरा बिथांमोनखौ सोलोंथाइनि सायाव माबायदि खामानि मावनानै सहाय खालामो? जोबोर दुखुनांथाव खौरां। आसामाव बियो मोनसे जोबोर गिदिर मोनसे बार्निं प्रब्लेम जे अखा हायोब्ला जोंनियाव गोबां बेबायदि दैबाना जायो आरो देग्लायबो ओरैबायदि गाज्रि मोनसे थासारि जादों जे सारा आसामावनो दैबानाया लोमसाव जानानै गोबां माखासे खहा जादों। बेजों लोगोसे जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना गोबां भुगिनो गोनां जादों, गोबां फेमिलिसफ्रा भुगिनो गोनां जादों। बेबायदिनो उदालगुरि जिल्लायावबो गोबां बर' न'खर बा गुबुन हारिनि मानसिफ्राबो रिलिफआव थानो गोनां जादों आरो गोबाङानो फरायसालिफ्राव थानो गोनां जादों आरो फरायसालिफ्राव थांनो हायाखै आरो बेबायदिनो देग्लाय जिखिनि जानो गोनां टेस्ट, बे टेस्टआबो बन्द जानानै थाबाय, जानो हायासै। गोबां फरायसालिफ्राव माखासे टेस्ट जानो हायासै। दा बेबायदि समाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो बुंगोन जाहाथे गारजेन आरो फोरोंगिरि दिथागिरि बिथांमोना गावनि फरायसुला फरायसुलि गथ' गथायफोरखौ जाहाथे फरायनायाव बन्सित खालामनो नाङा। जायखिजाया प्रकारै सोलोंथाइ जिखिनि थालांबाय, जिखिनि भुगिनांबाय, बेखिनिखौ जाहाथे मोजाङै फोरोंनो हायो आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादाबो नोजोर होदों आरो बेखौ जोङो बोरैहाय मेकआप खालामनानै होनो हायो बेनि थाखाय जोङो राहा नागिरगासिनो दङ आरो बेबायदिनो जों नैफोरबायदि सोलोंथाइ जि फोरोंथाइ बादा बिदि खुंनानै जोङो फोरोंगासिनो दङ आरो मोनफ्रोमबो जोङो गामिफोरखौ बिथोन हरदों जाहाथे उन्दै उन्दै एल पि स्कुलनिफ्राय लानानै
हाई स्कुलाव लागै गामि आफादफोराबो जाहाथे बेबायदि फोरोंथाइ बादाखौ लायो गामिफोरावनो गिर्जाफोराव बा बाथौ थानसालिफोराव मन्दिरफोराव बेबायदि हाबाफारिखौ लानानै फोरोंनायनि जि थासारि बेखौ जाहाथे खालामनानै होयो आङो बेखौ गासैबो बर' रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ खावलायदों गामिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायहरनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बिथिङाव गोबां खामानि मावदों नाथाय बेराफारसेथिं गोबां फरायसालिफोरा दिनै सिंगल टिचार जानानै दं फोरोंनानै माने थिसनलाय गैया एपइन्टमेन्ट दाननैसिमबो मोनाखै दा बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नोजोरा माबायदि? बेयो नंगौ जे बेयो मोनसे बिराद गिदिर जेंना दा बिनि थाखायनो जोङो मोनसे एकर्ड खालामदोंमोन जाहाथे जोंनि जिखिनि सोलोंथाइनि जेंना बेजों लोगोसे गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय जोङो एकर्ड खालामदोंमोन। बे एकर्डआ माखासेया इमप्लिमेन्टेसन जादों माखासेया जायाखै सोलोंथाइनि बेलायाव जायाखै दासिमबो जोङो टेट खुंनायखौ नुनो मोन्दोंमोन आसाम टेट बिटिआर हिसाबै बिदि जेबो टेट खुंथ'वाखै नाथाय दुखुनांथावा बेसो दे आसामाव खननै खनथाम टेट पास जानाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्टखौ होबाय नाथाय दासिमबो बिटिआर सरकाराव बे एपइन्टमेन्टखौ होनो हायाखै दा बेयो मोनसे दुखुनांथाव खोथा जानानै दङ बेयाव माखासे जेंना फोरमायबाय हादों जोंनि मानगोनां सिबआ जे सोरबा सोरबा हाइकर्ट खालामना दोननायनि थाखाय होनो हायाखै मायाखै होननानै बेबो मोनसे दा बिनि नाथाय जोङो बेखौनो लुबैगोन दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे बिटिआरआव बेफोरो जि सिंगल टिचारनि समस्या जिर' टिचारनि जि समस्या बेखौ फोजोबनो थाखाय बिटिआर सरकारखौ जोङो रिकुवेस्ट खालामगोन जोङो खावलायहरगोन जाहाथे थाबैनो बेखौ जि एपइन्टमेन्ट बे एपइन्टमेन्ट प्रसेसखौ खालामनांगौ दा सरकारा हागौयैनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादानो मोनसे थांखि लादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा नायगिरदों मोनफ्रोमबो दख'रानि सिङाव जायफोर स्कुलफोराव जिर' टिचारनि समस्या दङ सिंगल टिचारनि समस्या दङ बेयाव जोङो जायफ्रानोखि टेट पास जानानै थाबाय बिए खालामनानै दङ एमए खालामनानै दङ ओरैनो थानानै दङ बिथांमोनखौ जोङो न'आव थांनानै रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बै फरायसालिफोराव साननैसो बेसेन नाङै फोरोंहैनो थाखाय जोङो स्पेसियेलि जोङो बिथांमोनखौ खावलायहैदों रिकुवेस्ट खालामहैदों आरो बेबायदिनो गोबां फरायसालिफोराव मोनफ्रोमबो दख'रायाव मोनजि मोनस्नि मोनदाइन बेबायदि फरायसालिफोरा सिंगल टिचार जानानै दङ बेफोराव प्राय मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा प्राय बबेबा दख'राया माखासेयाव बेबायदिनो थिसनजोबदोंबो फोरोंगिरि दा बेबायदि जानानै दङ नाथाय बेखौ जोङो बेसेबांसिम लांनो हागोन जोङो बेखौ बुंनो हाया मानो होनोबा जोङो फ्रियाव बिथांमोनखौ खावलायनानै जोङो लाबोनाय जादों नाथाय बेखौसो खावलायगोन जों जुदि बेखौ जोङो पार्मानेन्ट खालामनो हाया दा सरकारासो बेखौ पार्मानेन्ट खालामनांगोन दा बेनिखायनो जोङो मेनलि जोंनि बिटिआर सरकार मानगोनां चिफ प्रमद बर' सार आरो जोंनि जि आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनखौ जोङो खावलायदों जाहाथे बिटिआरआव जिखिनि जेंना जानानै दङ बा बर' मिडियाम स्कुलफोराव जिखिनि जेंना जानानै दङ बिटिआर आरो बिटिआरनि बाहेरनि गासैयावबो जाहाथे फोरोंगिरिफोरखौ थाबैनो थिसननानै नैफोर जेंनाखौ फोजोबना होयो अब्लानिया बियो थारैनो जोंनि जि सिमां दुलाराय बर' फरायसा आफादनि जि कुवालिटि इडुकेसन नागिरनायनि जि सिमां बा मोनजानो लुबैनाय बियो जाफुंगोन नङाब्ला जुदि जोङो गुदिखौनो जुदि जोङो बेबायदि जुदि सल्भ खालामना लानो हायाबा फोरोंगिरि थिसननानै लानो हायाबा जोंनि जि सिमां जोङो जिबायदि कुवालिटि नागिरनानै दिनै खामानि मावदों बे माब्लाबाबो जाफुंनाय नङा होननानै आं सानो बै ओनसोलफोरनि फरायसाफोरनो सासेयाव माने 1000 रांहै राङारि अनसुंथाइ होगोन होननानै बेयो मोजां जोङो जि जायफोरानोखि भुगिनानै दङ बिथांमोनखौ जों हेफाजाब खालामनांखागोन सरकारल' नङा सरकाराव गैयै मानसिफोर जों रायजो राजायाबो हेल्प खालामनांगोन आरो खालामदोंबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो गामिखौ जों खावलायहरनानै बेबायदिनो रिलिफनि थाखाय जों मेटेरियेल्स माइरं दालि थाव संख्रि जि नांगौ गोनांथि जादों बेखौ जोङो गामि हिसाबैबो गामिफोरनिफ्रायबो जों खांनानै लाबोदों सरकारल' नङा सरकाराबो होनांगोन आसाम सरकारल' नङा भारत सरकाराबो हरनांगोन बिटिआर सरकाराबो होनांगोन बेजों लोगोसे जायफोरानोखि भुगिजायाखै बेफोरबायदि जेंनायाव गोग्लैनानै गैया बै गामिफोरखौबो आङो रिकुवेस्ट खालामगोन जाहाथे नैफोरबायदि जायफोरानोखि दुखु दाहा सैनांनानै दङ बिथांमोननो अनसुंथाइ हरनो थाखाय आं खावलायनाय जाबाय मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो
फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो जिसेआव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो जिसेनि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।